रायजोफोर राकेश ब्रह्म पार्टी एंगारनायाव जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जानि रायजो राजाफ्रा गोबाङा शक जादों आरो गोबाङा साननांगौ गोनां जादों नङा होनब्ला जायनि जाहोनाव आङो बिथांखौ दावखा होननानै रायदोंमोन आरो गोबां मानसिफ्रा आंखौ नेगेटिभ कमेन्ट खालामदों नोंथाङालाय बेसेबां गुफुर होननानै जे आङो गोसोम गुफुरनि बाथ्रा बुङाखै जायनि जाहोनाव बिथाङा गावनो राकेश दावखा बुंनानै लायो आरो समायथे बिथाङा गा होननानै गाबनानैबो दिन्थियो जे आंबो गोसोम बिथाङाबो गोसोम जोङो बिदा फंबाय जानो समायो दिनै बिथाङा इलेक्शननि सिगां जिबायदि रल लाबोबाय जिबायदि नेरेटिभ लानानै बिथाङा खामानि मावबोबाय दिनै सोलो सासे बारिजाय बिटिसि फाल्थाय गोबां बिथांजों इउथ आरो लाइमोनफ्रा खारफादोंमोन बिथांजों खामानि मावफादोंमोन बिथांनि बाथ्राफोरखौ खोनासंदोंमोन बिथांखौ मोजां मोनदोंमोन बिथांनि खोथा मथे सोलिदोंमोन दिनै सेन्ट्रेल इउथ गांखं बिथांनि दैदेननायाव दिनै बिथाङा पार्टिखौ माब्रैहाय साडेनलि नागारखो जों बेहायसो शक जादों नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथाङा बै खैफोदनि समाव डेफिनेटलि गावनि सेल्फिश लिडारनि आखुखौ दिन्थिनाय जादों जायनि जाहोनाव समान बसुमतारियाबो सासे CWCनि मेम्बारमोन जायनि जाहोनाव बिथांखौ आं बुंनांगौ गोनां बाध्य जे बिथाङा पार्टी एंगारनायनि सिगां मानि थाखाय सेन्ट्रेल इउथआव मानो बिथाङा मोनसे केबिनेट मिटिं लानो हायाखै पार्टी गारनायनि सिगां बिथाङा मानि थाखाय सेन्ट्रेल इउथआव मोनसे केबिनेट मिटिं लानानै मानो फोरमायाखै गावनि सुबिदा उसुबिदा बाथ्राफोरखौ मानि थाखाय बिथाङा फोरमायाखै मानि थाखाय खोन्थायाखै जायनि जाहोनाव जों दिनै बुंनांगौ बाध्य बिथाङा लिडारनि गुन गैया बिथाङा खुनु पार्टीनि खुनु भेलु गैया बिथाङा सासे फोथाय खेबस' लिडार बिथाङा सासे लुबिया लिडार आरो बिथाङा सासे कन्ट्रेक्टर बिथाङा सासे ठिकादार बिथांनि दारै रावबो थांनाङा रायजोफोर खारन बिथाङा पार्टीखौ नाया बिथाङा गावनि स्वार्थखौ लानानैल' सानग्रा गोबां मानसिफ्रा बुंदों बिथाङा खौटि स्किमनि फैसा मोननांगौ दं होननानै बिल मोननांगौ दं होननानै बे नङाबो जानो हागौ आरो गोबां मानसिफ्रा बुंदों बिथाङा माबा मोनसे उसुबिदानि खारनाव पार्टीखौ एंगारदों जि ना हक पार्टी एंगारनायनि सिगां बिथाङा सेन्ट्रेल इउथआव मोनसे केबिनेट मिटिं लानानै गावनि सुबिदा उसुबिदा बाथ्राफोरखौ फोरमायनांगौमोन जायनि जाहोनाव जों दिनै बिथांखौ सोंखारिनांगौ जादों बिथाङा BJPआव थाङो ना BPPआव थाङो ना कंग्रेसआव थाङो ना गोदान पार्टी दायो जोंहा बेजों खुनु फाजानाय गैया जोंहा बेजों खुनु लेनदेन गैया आरो बिथांनि साननाय मथे जायफोर लिडारफ्रा सोलियो जे बिथांमोना ओंखारलांनो हागोन बाखि जों गासै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोनग्रा सापर्टार आरो इउपिपिएल हान्जाखौ बयबो गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा बैफोरखौ आं खावलायदों जे बिथांनि दारै बिथांनि थ्रुयै माब्लाबाबो दाथां जोंनि पार्टीया माबा मोनसे सल्युसन जागोन आरो मोजां मोनसे सम फैगोन मानसिनि जिउआव जेननाय देरहानाया थायो थिग बेबादिनो पार्टीयावबो जेननाय देरहानाया थाखायो जोंनि गासै इउपिपिएल हान्जानि सापर्टार आरो गासै रायजो राजाफोरखौ आं खावलायो राकेश ब्रह्म बिथाङा थांबायब्ला जोंहा बेखौ बुंनांगौ गैलिया आरो जों बयबो मोजाङैनो मोजां थागोन आरो जों बयबो इउपिपिएलखौ खौसे लाबोफिनगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव जोङो देरहासार जागोन आरो जों रावबो नेगेटिभ साननाङा जों पजिटिभ सानबाय था जोंबो सानसे देरहागोन जोंबो सानसे जाफुंगोन आरो समान बसुमतारिया माब्लाबाबो इउपिपिएल गारनानै थांनाय नङा रायजोफोर बेखौसो आं खावलायदों गोजोन्थों